सिख्लाफोरा हराव मा गाननानै उन्दुयो बेखौ सेंग्राफोरा जोबोर मिन्थिनो लुगैयो बिनिखायनो गुगोलाव सार्च खालामनानै नायलायो नङाबा नायदो सिख्ला मानसिया हराव मा गानना उन्दुयो ओइ साला हरामी नूंगा मा नंग जादू मलाई जेके ज्ञान ना इंदवा दानिया समजों लोगोसे बोथोरजों लोगोसे गासिबो सोलायजोब्बाय मोसानायफोराबो सोलायजोब्बाय नङाबा नोंथांमोनानो नायदो रावखोआ मा जानो होननानैमोन बिदि बाग्राय बाग्राय मोसाबालाय उन्दुलाबायना मोसाबालाय दखनाफोरा जिलांजोबगोनबो आरो बाराबालाय नामा हेलो लोगोफोर गिबि गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय बे भिडिअखौ सिरियासलि लानो नाङा बे भिडिअखौ खालि एन्टारटेनमेन्ट थाखायल' बानायनाय जादों बिदिबा लेट्स गो भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंमारबोलै समजों लोगोसे बोथोरा सोलाय मारथारबाय नायदो हिनजावफोरनि जायगायाव जों हौवाफोरासो खामानि मावनांगौ जाबाय नायदो नोंथांमोनानो नोंमारगो बे भिडिअखौ नुनाथ' आंनि गोसोआ जोबोद दुखु मोनबाय बोथोरा सोलायमारबाय हिनजावनि जायगायाव हौवाफोरा खामानि मावनांगौ जामारबाय आंबो हाबा जाबा बिदिनो जासिगोन खोमालै हिनजावनि दखना सुग्रा नाङा बुंनायखौनो आंना आइ आफाया लाया लाखुवा होननायखौनो जोंना बाय बाहागिफ्रा उदां उदां थायो बुंना आंखौ हमना हाबा होनाया नोंथांमोना बेफोर हालोदखौ नुनानै हाबा जाबानो गोसो जागोन आं हले हाबा जानो गोसो गैलालै खिन्थु बेफोरखौ नुनानै सिख्लाफोरखौ माइ गायनो होननानै थाङोसो सानदोंमोन सिख्लाफोरा माइ गायनो थाङा इन्स्टाग्राम फेसबुकआव भिडिअ बानायनोसो बिथांमोना दुब्लि बारियाव थाङो नङाबा नायदो हुवाला जानो नागिरबा मोनखागोन मजाया आरो नाय बिदि गेलेबाय थाग्राखायनो इन्स्टाग्राम फेसबुकआव भिडिअ बानायग्राखायनो माइया बेदर थाङोना फिथाइ थाङो मिन्थिबावासो नै आब'खौनो नायदो नोंथांमोननिसिम आङो दिनै खावब्ला नुजाफैलायबाय नैबे माइया आङो गायनायमोन नैबे माइया दा बेदर थांहांबाय बियो माइया नैबे नोंमारगो नानि नों गायनाय माइया बेदर थांमारबाय साननैसोबावबा मोनजासिगोन आरो नानि माइया फिथाइ थायोना बेदर थाङो इन्स्टाग्राम फेसबुकआव भिडिअ बानायनोल' थाङो नालाय नोंसोरो ओंखायनो बेदर थाङो नोंसोरनि थाखाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै बे भिडिअखौ एन्टारटेनमेन्ट थाखायसो बानायनाय जादों जेबो सिरियासलि लानो नाङा थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना हो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज साबस्क्राइब खालामना ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय